आंना फिसालाया माबा बेमार जादों दा हनै थाखा मोदोम बुनाय जादों आथिं बुनाय जादों दा बेनो हनै थाखा फैसा गैयिखाय नायनो मोनाखिसै माजों मा खालायबावनो आङो नोंसोर अनोबा आंनो फैसा एसे होलांदो सम्फथि मानि फानजोबनाय जाबाय दा जेबो गैया आखाइयाव माजों नायबावनो आंलाय दा रायजो राजाखौ खावलायो रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय आङो नोंसोर अनोबा होलांदो फिसालाखौ फाहामथायनि थाखाय फिसालाखौ फोसाबनो थाखाय माने गोबावसै बेमाराव गोग्लैनाया गोबावसै बेमारा 3-4 मास जाबाय नामा नायबाबो हामाखिसै हनै माजों नायबावनो आंलाय नैबे आदैया बेमाराव गोग्लैनानै दं आरो 2-3 मास जाबायानो ओमफ्राय बियो सिकित्सा खालामनो थाखाय बहुद गावनि सम्पति लायलु सम्पतिखौ फानबाय बोरमा अमा दाउ ओमफ्राय ओरै औवा बेजों सिकित्सा लाबोदों बेजोंबो सिकित्सा लानो फैसाया थोब्ले मोब्ले जानायलाय मानसियाथ' मोजाङाव दाबो फैयाखै बेनिखायनो आङो अनुरद खालामो जोंनि BPF दलनि EM MLA ओमफ्राय MCLA सारमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट बे जेन' आदैया बेमाराव गोग्लैसोनानै थानायखौहाय जेन' एसे सहाय होनानै फाहामनो थाखाय आङो बेखौनो अनुरद खालामो।